जोंना बिबारसोरगिद थानसालि मन्दिर कमिटिनि दिनै जाय सक्तिखौ सिखोना जाहार हाग्रामायाव दिनै लांनो फैदों बे सक्तिखौ दिनै आइ आफाया जोंनो गथायना होबाय दिनै जों बिदाय बिदार लालांसै बेनिखायनो लास्ट जोबथि हराव दिनै बयनिबो सिगाङाव दिनै देखायनाय जाबाय नै सनानि सास फान्दोब आइ आफानि होनाय साया सक्ति गिदिरखौ खननानै लानो मोनले फिसाखौसो मोनबाय होननानै लानो रोङैनि फिसाखौसो फैयै गथायै गथायै दिनै बयनोबो गथायदोंमोन बेखौनो नाथाय रावबो सिगां फान्दोबनिखौ खनियाव दिनै सोलायै बाथि खेबाव दिनै बेखौ मोननाय जाबाय गथायबाय बेनो आंनि मबाइला होनबाय दौ नोगोर सिखोना जाहार हाजो हाग्रामायाव दिनै जों बिदाय जालांसै मा बे सहरनि होनाय जोंनि आसोल गाहाय खेराइसालि जेराव जों खेराइसालि होदों बै नौ नोगोर सिखोना जाहारनि रुमा हाजो बिदायनि गिदिर लासावजोब्बाय बान्दोगिरि बान्दोखौ बयबो न'मा न' न'मा न' खामथाल फोथारखांबाय बिदाय लालांसै थफ्ला बोनजोबबाय रिंगु दामसा हान्जा जाहोबाय बिथांमोननोबो बिथांमोनाबो जोंजों लोगोसे बिराद खस्थ' खालामफादों गारि थरि सफैजोबबाय जोंहा नै हरै जाहैबाय दै जाखायालै एफा गोजान बुस्थु जायो नामा फननियाव बे फना बे फन बे नङालै फना डाइरेक्ट बेजों फन डाइरेक्ट जाया आंना आंखौ Bilai bin pada. Pasal tu dah bro. Roh ni, gimana ya? Tham jafai baik. Ini tham tu ya.